स्निजिबाथि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लानानै दिनै रेबारय एएनएम बासुगाव मिनि पिएचसिनि नखराव गार्जेन मिनिस्टार उरखावग्रा ब्रह्म डिसि नरेन्द्र कुमार साहा आरो एमएलए जयन्त बसुमतारिया नुजाथिफैदों। बासुगावनि थागिबि बिथां रेबारयनो दिनै आसाम सोरखारनिफ्राय मेंनो रोङै बान्था होनाय जादों। बिथाङा दिनैसिम 12 बोसोर देहा फाहामसालियाव मेंनो रोङै खामानि मावबोनायनि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय बे मेंनो रोङै बान्थाखौ होनाय जादों। दिनैनि समावनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिलबारि अमब्रागुरिनि दिपेन पाटगारिनोबो बे बान्थाखौ आसाम सोरखारनिफ्राय गथायनाय जादोंमोन। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव उरखावग्रा ब्रह्म आरो रेबारय बिथाङा मा फोरमायदों मोनथिना लानि। आसाम गभर्नमेन्टआ मोनसे थांखि लादों जे स्वाधीनता बे उदांस्रि सानाव जायफ्रानोखि कभिड सिचुवेसनाव सिगाङाव थानानै बयखौबो मदद होदों, मोजाङै खामानि मावदों सान हर, बिथांमोनखौ सन्मान होनाय रेबारय जे एएनएम बासुगावनि बियो बासुगावनो खामानि मावो। सान हर बिथाङा गावनि समखौ होदों कभिड जि बेमारिफोर बिसोरखौ सिकित्सा खालामनायाव आरो हराव भेक्सिनेसननि जि प्रग्राम दंमोन हरनि भेक्सिनेसनावबो बियो थानानै खामानि मावो। गावनि देहायाबो मोजां नङा, बे कन्ट्रेक्चुयेल वार्कारब्लाबो बेस्ट सार्भिस होदों बियो। बेनिखायनो आसाम सरकारनिफ्राय दिनै बिथांमोनखौ मान होनाय मुङै दिनै स्वाधीनता बा उदांस्रि सानाव लोगो हमफैनाय जादों आरो मोनसे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय बिनि बेस्ट सार्भिसनि थाखाय सार्टिफिकेट मोनसे होनाय जादों। बियो गभर्नमेन्ट लेभेलाव पलिसि जागोन बा जेंनाखौ नायनानै सोलिगोन जे बिथांमोन नैबे रेबारयनि जेंनाया एसे हारसिङैनो एसे एखुथा, बेनि सायाव निस्सय नायनांगोन जों। दा दैबानायाथ' फैदों, दा बे मोनसेल' जायगा नङा, नाथाय देरसिन बाथ्राया जाबाय दैबानानि उनाव मानसिफोरखौ मदद होनाय। थ' जोंना जिल्ला एडमिनिस्ट्रेसना मावगासिनो दं, गभर्नमेन्टआबो नोजोर होबाय थादों आरो जेसेबां जोंनि एमएलए दं बिजिनियाव आरो चिराङाव दं बिसोर जों कन्टेक्टआव दंबाय थायो। जायखे दैबानायाव न' बां गैजायै जानाय मानसिफोरनो जोङो रेहाय होनो हायो आरो बिथांमोनखौ फिन फज'फिननायनि खामानि मावनो हायो। बिनि थाखाय जोङो दिनै आंबो थांगोन मोनसे जायगायाव। थ' जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो जिल्ला एडमिनिस्ट्रेसननि गेजेराव गोख्रों मोनसे सोमोन्दो लानानै जों गासै थासारिफोरखौ नोजोर होगासिनो। मोनसे बाथ्राखौ इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव मोनसे राजखान्थि थासारि जायखौ लानानै दिनै उदांस्रि सान आरो जोङो बयबो उदांस्रिनि बाथ्राखौ रायलायनाया मोजां। आजादि का अमृत महोत्सव होननाय मोनसे जों पालन खालामगासिनो दं। 75 बोसोर भारत उदांस्रिनि बे मोनसे गोनांथि सान। थ' बाखि राजनैतिक बाथ्राया उनाव जागोन, नाथाय जिफोर बाथ्रा ओंखारबाय थादों बेफोरा जेबো সৈতে গিয়া স্যার আহি ভালে লাগে আৰু এই কোভিডৰ আমি ডিউটি কৰি ছাৰে আহি আজি যিখিনি সন্মান কৰিলে ভালে লাগিছে আৰু ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা যে মোক আজি সিলেকশ্যন কৰিছে ইমান হেৰি কৰাৰ পিছতো তো ভাল পাইছোঁ। আৰু আমি এনএচিমত কৰি আছোঁ, ছাৰক ৰিকুৱেষ্ট কৰিম যাতে আমাৰ ফালে অলপ চাই। আমি আজি 12 বছৰ ৰানিং চলি আছে, এনআৰএছমতে কৰি আছোঁ, আমাৰো যাতে অলপ ৰেগুলাৰ কাৰণে চেষ্টা কৰে ছাৰ। আমিতো যেতিয়া মেগা কেম্পিং হৈছিল তেতিয়া আমি ৰাতি 10টা, 10:30লৈকে 2টাৰ পৰা 10:30লৈকে কৰিছোঁ। তেতিয়া আমাৰ তাতে বহুত প্ৰব্লেমো হৈছিল, লাইন নাছিল, কেতিয়াবা আমি মোবাইলৰ হেৰি দি মোবাইল টৰ্চ লাইট জ্বলাই আমি কাম কৰিব লগাত কৰিছিল, বহুত কষ্ট হৈছিল। চৰকাৰৰ পৰাতো সহায় পাইছোঁ, তথাপিও আৰু যিখিনি হেৰি কৰিছোঁ কষ্ট কৰিছোঁ হেৰি হৈছে সেইখিনি আৰু। আপুনি কি নাম আছিল আপোনাৰ নাম? মোৰ নাম ৰেবাৰয়।